लोगोफोर गोबां दिननि उनाव दिनै मोनसे इम्पर्टेन्ट बार्निं इशु लानानै नैबे भिडिअखौ बानायलायबाय सो बार्निं इशुनि सायाव नोंथांमोननो आङो एसे सांग्रांथि होनो नागिरदों जायफोरा मिथिया बे बार्निं इशुनि सायाव नोंथांमोना नुदों दाखालि बावै आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया माने पस्को एक्टनि आन्डाराव जायफोरा दायनिगिरि बै दायनिगिरिफोरखौ जेरै हायो जबरदस्त एरेस्ट खालामनानै माने आयेननि गेजेरजों साजा होनो थाखाय अर्डार होदों पुलिस बिफानखौ आरो बे अर्डार बायदिनो गेजेराव सानसेल'सो जाबाय दिनैजों साननै जाबाय साननैनि गेजेरावनो 2000निख्रुइबो बांसिन दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामबाय नैबे भिडिअखौ बानायबाय थानाय समसिम सो मिथिनो गोनां बाथ्रा आरो सांग्रां जानो गोनां बाथ्रा सो बेयाव जों सांग्रां जानांगोन बिमा बिफाफ्राबो आरो फरायसुला फरायसुलि एबा गथ' गथायफ्रा सांग्रां जानांगोन आरो गथ' गथायफ्राल' सांग्रां जायोब्लाबो जाया जोंनि बिमा बिफा आरो जोंनि समाजाबो सांग्रां जायोब्लासो बे दायनिफ्राय जोङो गोजानाव थानो हागोन नङाब्ला खिन्थु जोंनि बर' मानसिफ्राबो पुलिसफोरजों जेरै मेरै खाजागोन आरो बे आयेननि गेजेरजों साजा होजागोन बे जाबाय मा बाथ्रा बुंनो नागिरदों आङो बे जाबाय जायफोरा 18 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फ्रा हाबा जादों आरो 18 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फोरखौ जायफ्रा हाबा खालामदों जायफ्रा हाबा होदों बै मानसिफ्रानो जाबाय मोनसे आयेननि आन्डाराव दायनिगिरि जायो आरो बै दायनिगिरिफोरखौनो दा एरेस्ट खालामनानै साजा होनो नागिरनाय जादों आरो बे आयेना जाबाय 2012 मायथाइयावनो बानायनाय जादोंमोन बे आयेना जाबाय मा पस्को एक्ट 2012 माने सेक्सुअल खामानिजों लोब्बा थानाय दायनिफ्राय गथ'फोरखौ दबथायनाय सो बे जाबाय मोनसे जेन्डार निउट्रेल एक्ट माने बे आयेननि गेजेरजों हौवासायाबो एबा हिनजावसायाबो खाजानो हागौ एबा दायनिगिरि जानो हागौ दिनै दाखालि बावै चिफ मिनिस्टारा अर्डार होनाय लोगो लोगो गेजेराव सानसेल'सो थांबाय बेयावनो दिनैजों साननै जाबाय बेयावनो 2000निख्रुइबो बांसिन मानसिफोरखौ एरेस्ट खालामबाय आरो बेयाव जे सोर हमजाबावगोन इसोरासो मिथिगौ जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो 100निख्रुइ बांसिन मानसिफोरा बे आयेननि आन्डाराव केस रेजिस्टार जानानै दङ धुब्रियाव बांसिन मुस्लिम मानसिफोरा दङ नालाय बिसोरनिफ्राय बांसिन जाखायो थ' बेनिखायनो जोङो सांग्रां जाबावनांसिगोन आरो जाबावनांगोन जोङो सिगांनिफ्रायनो एबसुफोरखौ गामि थांनानै एवारनेस प्रग्राम लानाय नुयोमोन उन्दै बैसोआव हाबा होनाङा उन्दै बैसोआव हाबा जानाङा स' बेनि ओंथिया एक्चुअलि उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला नोङो बिराद प्रब्लेम जायो आरो जोङो मिथिखायो बयबो मिथिखायो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला मा प्रब्लेम जानो हागौ आंनिफ्राय नोंथांमोना बांसिन मिथिगौ उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला मा जायो खिन्थु बै गथ'फ्रा सोरबा जे आंनि भिडिअखौ 18 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फ्रा नायदोंब्ला हौवासायानो हिनजावसायानो जा नोंसोर मिथियाबो जानो हानाय नोंथांमोना मिथिखानानै लादों नोंनिफ्राय उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां प्रब्लेम जायो मानो होनबा नोङो उन्दै बैसोआव हाबा जानायनि टारगेटानो गैया उन्दै बैसोआव हाबा जानायनि मोनसेल'सो टारगेट बे जाबाय सेक्सुअल इन्टेनसननि थाखाय हाबा जायोब्ला उन्दै बैसोआव एबा 18 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फ्रा हाबा जायोब्ला अनलि मोनसे कारनावल' जायो बे जाबाय सेक्सुअल इन्टेनसन आरो सेक्सुअल इन्टेनसननि थाखाय हाबा जायोब्ला नोङो कुनु फिउचार प्लेनिं थायाब्ला नोङो साननैनि उनाव नोङो बे हाबा जानाय लाइफखौ नों बाखांनाय मोनो डिसइन्टारेस्टिं जायो गुबुन हौवाजों लाइन मारिनो लुगैयो गुबुन हिनजावजों लाइन मारिनो लुगैयो न'खराव सुखु गैयै जायो दुखु जायो स' नांलाय खमलाय जायो आरो नांलाय खमलाय जायाब्लाबो अनलायबायनो दे नोंनि गथ' जोनोम होनाय गथ'आ लोरबां जागोन माने डिफेक्टिभ जानानै फैयो नांगौ बायदि बियो फिजिकेल लानानै फैनो हाया बै गथ' जोनोम जानाया स' उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला बेबायदि बिभिन्न धरनाव माने प्रब्लेम जायो आरो मोनसेया जाबाय मा भारतबर्षआ दा मुलुगनि जिमान हादरफोर दङ बे हादरफोरनि मादाव भारतबर्षआ बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोर देग्लाय 2023 मायथाइयाव जादों आगोलनि बोसोरफ्राव चाइनाया मुलुगनि मादाव गासै हादरफोरनि मादाव चाइनायाव सुबुंनि अनजिमाया बांसिनमोन नाथाय 2023 मायथाइयाव भारतआ चाइनाखौ ओभारटेक खालामनानै मुलुगनि बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय हादोर जाबाय स' बेनि थाखाय हयथ' जानो हागौ 2012 मायथाइयाव बे आयेनखौ बानायनाय जादोंमोन मोनसेल' जाहोननि थाखाय नङा उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला पपुलेसन बाङो उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला माने
गोबां प्रब्लेम जायो दहायनि बुंनाय बायदि फिजिकेल प्रब्लेम मेन्टेल प्रब्लेम बायदि बायदि प्रब्लेम जायो आरो एक्चुअलि नों उन्दै बैसोआव हाबा जायोबा नों कोनो माने नों जेबो बिमा बिफानि नोङो कोनो खामानिखौनो मिथियोना नोङो बिमा बिफा सासे जानांगौबा मा खामानि रोंनांगौ मा बाथ्रा मिथिनांगौ मा गुन थानांगौ बे बाथ्राफोरखौनो मिथिया नों ओंखायनो बै 18 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फ्रा हाबा जायोब्ला बिनियाव कोनो पेरेन्टिं इडुकेसन थाया बिमा बिफा जानांगौबा मा गियान थानांगौ मा कायदाखौ गियान बाथ्रा रायलायनो रोंनांगौ समाजनि नेमखान्थि मिथिनांगौ बे बाथ्राफोरखौनो मिथिया मानो होनबा बे 18 बोसोरनि सिङाव हाबा जानाय माने बे कोनो टारगेट गैया बिना टारगेटा मोनसेल' सेक्सुअल इन्टेनसननि थाखाय हाबा जायोब्ला नों मा आरो बिनि लाइफआ धंख बिनि गथ' गथायाबो धंख मोजां जानाय नंलिया मोजाङै माने नांनाय बायदि माने देहा लानानै जोनोम जानाय नङा स' बेबायदि गोबां रोखोमनि प्रब्लेम जानायखायनो मोनसेल' ग्राउन्डखौ नायालासिनो गोबां ग्राउन्डखौ नायनानै सरकारा माने गोब बिजिरनायनि गेजेरजों 2012 मायथाइयाव बे आयेनखौ बानायदों आरो 2019 मायथाइयाव बे आयेनखौ फोसाबनानै गोख्रोंसिन खालामनाय जायो थारमाने किन्तु इमप्लिमेन्ट खालामथ'वाखैमोन बाहायथ'वाखैमोन हेमन्त बिश्व शर्माया मा गोसोखांखो दाखालि बावै गोसोखांनानै बे पस्को एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो इफेक्टिभ खालामनांगौ होननानै अर्डार होबाय पुलिस बिफानखौ दा पुलिस बिफाना बेखौ माने स्ट्रंलि एक्सन लागासिनो थ' बेनिखायनो बेबायदि समाव जोङो सांग्रां जानांगौआ रावबो गथ' गथायखौ जाहाथे रावबो बिमा बिफाया हाबा जानो थाखाय फर्स खालामा रावबो गथ' गथाया 18 बोसोर बैसोनि सिङाव हाबा जानो थाखाय मालाबाबो लुगैनोबो नाङा रावजोंबो गोसो थोलायनानै खारखोमाबो लांनो नाङा मानो होनबा नों गाबोन दिनै हाबा जागोन 18 बोसोरनि सिङाव गाबोन नोंनि हौवाया पुलिसफोरजों हमना लांजायोब्ला नों गाखर थैनांगोन मुस्लिमफोरा दा नोंथांमोना निउस नुदों हौवाखौ हमना लांदों हिन्जावा पुलिस थानायाव थांनानै बाग्रि गाबहैदों मिनिगोनसो ना गाबगोनसो मिथिलिया दा बेनिखायनो बुंदों बेयाव खिन्थु हौवायाल' हमजागोन बिदि नङा बेयाव हिन्जावफ्राबो हमजागोन एरेस्ट जागोन मानो होनबा बे आयेननि सिङाव माने हौवायाबो हिन्जावाबो समान दायनिगिरि जानो हागौ जुदि गिदिर हिन्जाव मानसि सासेया 18 बोसोर बैसोनि सिंनि हौवा मानसि सासेखौ फुस्लायनानै गोदै बुंनानै सेक्सुएल एक्टिभिटियाव इनभल्भ खालामदोंब्ला बेखौ जुदि बाहायदोंबा बै 18 बोसोर बैसोनि सिंनि हौवाखाखौ बे गिदिर हिन्जावखाया जुदि बाहायदोंब्ला सेक्सुएल एक्टिभिटियाव बा सेक्सुएल एक्टिभिटिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया खामानियाव बाहायनो नागिरदोंब्ला अब्ला बै हिन्जावाबो हमजागोन थ' बेयाव हौवायाबो हमजानो हागौ हिन्जावाबो हमजानो हागौ खिन्थु सेक्सुएल एक्टिभिटिजों लोब्बा थानाय खामानिफोरखौ बांसिन हौवाफोरा मावो नालाय बेनिखायनो नैबे केसाव बांसिन हौवाफोरखौ हमनाय नुनोबो हानाय आरोखि खिन्थु मिथिना लाखानाया मोजां बेयो हौवाफोरखौल' हमा बेयो हिन्जावफोरखौबो हमगोन बे आयेननि आन्दाराव मानो होनबा बे पस्को एक्टआ माने जेन्डार निउट्रेल एक्ट हौवायाबो हिन्जावाबो हमजानो हागौ बेयाव बेनिखायनो जोङो सांग्रां जानांगौ आरो बिमा बिफाफोराबो गावनि गथ' गथायखौ बाहाय देरबानो 10 बोसोर जाबानो माने 18 बोसोर जाबानो 18 बोसोर जास्लाबनो मोनियावनो हाबा हरां बिजामादै नायगिरां माने सोरबाया माने बिहामजो नायगिरां ओरै जानाङा थारमाने इमान आट्रानि जानाङा बिहामजो मोननो थाखाय बा सोरबाया बिजामादै मोननो थाखाय आट्रानि जानाङा बा मालाबा जोंनिया फिसा जाथाय जायोब्लानो गामिफोराव बिसार जायो आरो गामिफोराव बिसार जानानै बोरायफ्रा बुरैफ्रा है दाना हाबा हरखानांगौ दाना हरखानांगौ जाया पाप नांफ्लायजोबसिगोन दाना हाबा हराबा हामा जासिगोन बिसोरो ओरैबायदि माने माबा मोनसे फिसा घटना जाबानो हाबा हरथारनांगौ दानो 18 बोसोर जादोंना जायाखै ना 18 बोसोर बैसोनि सिङाव ना 18 बोसोर बैसोनि बारा जाखो साननांगौ गैया आरो माबा मोनसे फिसा घटना जाबाय आरोखि मेजर नङा माइनर घटना हाबा जाखानांगौ हाबा हरखानांगौ फिसा बिसार जाबाय गामियाव बिसार जानाय लोगो लोगो जानाय नङा एकदम मानैसो खालामलायनांगौ बिसोरो हाबा हरखानांसिगोन दा बिसोरखौ नङाबा बिसोरनि जिबना सेस जासिगोन पाप नांसिगोन नङा बिसोर हाबा जायाबा हाबा हरनांगौ माने हाबा हरनांगौ आरो सोरबा गोरों मानसि खासे बुजायबाबो लालिया आरो बिसा जायो नामा इमान हामा खालामनो माबा बिसोरो हाबा हरखानांगौ बिसोरखौ दाना हाबा खालामनांगौ खाना हरखानांगौ ओरैबायदि बिराद बोराय बुरैफ्रा जबरदस्ति खालामो जोंनि गामिफ्राव ओंखायनो दा बुजि मोनबाय जायखौ बेखौनो हमदों पुलिसफ्रा बर'फ्राबो हमजागोन नायबाय था बर'फ्राबो उन्दै बैसोआव खारला खारसि जादोंना खालामदोंना मानियाखै रावनिबो गोरोंफ्रा बुंबा सोरबा सोलोंथाइ गोनांखौबा संगठनफ्रा बुंबा मानिया दा मोनगोन मस्लाखौ दा बिनिखायनो जि जाबाय जाहाथे दिनैनिफ्राय बा उननि दिनफ्राव जाहाथे रावबो 18 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फ्रा हाबा जाया हौवायानो जा हिन्जावानो जा आरो बिमा बिफाफ्राबो जाहाथे जबरदस्ति हाबा हरनो लुबैया आरो समाजाबो जाहाथे जोंनि समाजाबो 18 बोसोर बैसोनि सिंनि गथ'फोरखौ रावखौबो हाबा जाहोनो थाखाय फर्स खालामनाङा जर खालामनाङा जेमान हायो बिसोरखौ
सेपारेट खालामनो नाजानांगोन सोरबा मोजां मोनलायदोंबाबो फिसा फिनला घटना जादोंब्लाबो बिसोरखौ माने सेपारेट बाहेरानो रावनिबो फकासाव लाबोआलासिनो बेखौ माने सेटेप खालामना दोननांगो आरो हाबा हरनाङा सेपारेट खालामना दोननांगो आरो मोनसे बाथ्रा बेयाव नैबे पस्क' एक्टनि आन्दाराव जायफोरा बिराद सट्टा थायोना बिराद देरला माने फट' इदिट खालामोना सेक्सुवेल माने सोरखौबा लांथं फट' बा सोरनिबा माबा माबि गाज्रि खामानि मावनाय फट' इदिट खालामलाबायनानै ससियेल मिडियायाव माने गोसारला बायोना बिथांमोनाबो खिन्थु बे आयेननि आन्दाराव दायनिगिरि जायो खिन्थु ओंखायनो खबरदार जायफोरा ससियेल मिडियायाव गाज्रि फट' शेयार खालामो सोरखौबा माने अपमान खालामनो थाखाय बै मानसिफोराबो पस्क' एक्टनि आन्दाराव हमजागोन दा बेनिखायनो जाहाथे आरो रावबो जाहाथे नंखाय माने सोरबाया हामा खामानि जादों होननानै कमप्लेन होआ आरो प्रसार खालामा ससियेल मिडियाफोराव जाय मानसिया नंखाय उमुक मानसिया उमुक जादों होननानै प्रसार खालामगोन बे नंखाय प्रसार खालामग्रा मानसियाबो बे पस्क' एक्टनि आन्दाराव हमजागोन आरो बियो जेल जानांगोन आरो पस्क' एक्टनि आन्दाराव नोङो जेल जायोबा 3 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनिफ्राय 10-20 बोसोरसिम नोङो जेल जानांगोन आरो लाइफ टाइमबो नोङो जेल जानांगोन बाराबा आरो फाइनाथ' फाइन दंखायो फाइनजों लोगोसे 20 बोसोर 10 बोसोर माने सेक्सुवेल एक्टिभिटिनि बिबांखौ नायनानै बिनि सायाव सोनारनानै 10 बोसोर 20 बोसोर आरो जिउ जोबजासिम माने जेल जानायनि सुबिदा दङ बे पस्क' एक्टआव बेनिखायनो रावबो ससियेल मिडियायाव सेक्सुवेल एक्टिभिटिनि खामानिफोरखौ नङाबो भिडिअ बानायनानै होनायफ्राबो दानिया गिनो गोनां बेयाव बेनिखायनो बुंदों किसुमान सट्रा मानसि थायोना देरला मानसि थायो समाज फोसाबनायनि नामाव माने सोरबा माबा मोनसे फिसा खामानि जालायबाय बेखौनो भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव हेगारोना बिराद गाहाम साननानै बिसोर खामानि मावदों गाज्रि खामानि मावदों बिसोरखौ ससियेल मिडियायाव होनांगो बै ससियेल मिडियायाव होग्रायासो बांसिन खाराब मानसि बियो सोरबाया माबा मोनसे सिरि हाबसोना खामानि मावदों बेखौ नोङो सिरि थांना भिडिअ खालामनानै नोङो भिडिअ रेकर्डिं खालामनानै ससियेल मिडियायाव हेगारग्राया बियो बांसिन खाराब मानसि बियो महापापनि मानसिया बियो बांसिन नोंसोर मानो गाज्रि खामानि मावनांगो होननानै बे खामानि मावनायखौनो ससियेल मिडियायाव लिरनानै प्रसार खालामनाया बे बांसिन महापापनि मानसि आरो बे मानसिफ्राबो पस्क' एक्टनि आन्दाराव दायनिगिरि जागोन आरो पुलिसफोरजों हमजागोन दा मिथिना लाखा बेनिखायनो सोरबाया फिसा गाज्रि खामानि जादों कमप्रमाइसआव थानांगो बेफोरखौ मालाबाबो ससियेल मिडियायाव होनाङा बै मानसिफ्रा मा सानो आङो ससियेल मिडियायाव होनाय कारना जाहाथे बिसोरो बेबायदि खामानि मावा बिनि थाखायसो आं ससियेल मिडियायाव होदों होननानै बुङो आरे बे मानसिया बांसिन बे गाज्रि खामानिखौ नोङो प्रसार खालामामोनबा बे खानायजों मालाय माबा मोनसे खामानि जालायदों गोसो मिलायलायनानै बेखौ नोङो भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव होआमोनबा रावबो मिथिलामोन नोङो बेखौ बुजाय आजाय नोङो लेसन फोरोंबिनानै खिन्थु नोङो बेखौ रेकर्डिं खालामनानै ससियेल मिडियायाव होनाया बेयो मोजां खामानि नङा जिमान सट्रा देरला बुङा मानो नोङो बे गाज्रि खामानि मावनाया बेबायदि गाज्रि खामानि मावनाङाथो गिथो होननानै आं ससियेल मिडियायाव होदों होननानै बुङोब्लाबो नोंनि खामानिया खुनु जुक्ति गैया बेयाव तो बेनिखायनो बै सट्रा देरला समाज फोसाबनायनि नामाव बेबायदि भिडिअफोरखौ गाज्रि भिडिअफोरखौ भिडिअ रेकर्डिं खालामनानै ससियेल मिडियायाव होग्राफ्राबो गिदों आरो बै मानसिफोरखौ हमनांगोसो दा जायफोरा बिराद देरला समाज फोसाबनायनि नामाव बे गाज्रि भिडिअफोरखौ ससियेल मिडियायाव इउटुबफ्राव होयोना बै मानसिफोरखौ हमनांगौ आरो हमजागोन नोंसोर साबधानखा जायफोरा गाज्रि फट' इदिट खालामो जायफोरा बे गाज्रि भिडिअफोरखौ समाज फोसाबनायनि नामाव बेबायदि खामानिखौ मावनो गिथों होननानैसो आङो ससियेल मिडियायाव होदों ससियेल मिडियायाव होबासो सेंग्राफ्रा गिगोन आं बेनिखायसो होदों ससियेल मिडियायाव होननानै बुंग्राफ्राबो बांसिन महापापि नालाय बेनिखायनो बै मानसिफ्राबो हमजागोन दा साबधानखा बुंखाबाय आङो